दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। जोंहा पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाया 19 नभेम्बरावनो हाबबाय। सोरनाबा 19 आव हाबाखै, सोरनाबा 20 आव हाबबाय। नाथाय 20 नि बारबायबा सोरनाबा हाबखानाय नंला बियो। जोंहा ओरैनोथ' जाय दिनावहाय फैसाखौ सोयो बै दिनावनो बांसिनानो हाबजोबखायो। सोरनाबा एसे एनै लेट जायो, बेंकफोरनि सायाव बैफोर लेट जानाया जायो। नाथाय जायना हाबाखै बैसोरना हाबखानाय नंला। बेवहाय माखासे जाहोनफोर दङ। आं सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो खोन्थाखांखाबाय। पीएम किसाननि 35 लाखनिबो बांसिन बेनिफिसियारि लिस्टफोरखौहाय रिमुभ खालामनानै होबाय। माने बैसोर सिगाङावहाय फैसा मोनबाय थायोमोन, बैसोरनि फैसा मोननायखौहाय बन्द खालामनानै होबाय। बन्द खालामना होनायनि जाहोना बेनो, मा जाहोननि थाखाय बन्द खालामनानै होखो आं दिनै नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थालांजोबगोन। आरो जायफोर फैसाखौ सिगांनिफ्रायनो मोनबोबाय थाखायोमोन, नैबे 21थि किस्तिनि फैसाखौसो मोननो हायासै, बैफोरखौ लानानै आरो बैफोरनि माब्रैहाय सलुसन मोननो हागोन आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्सै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। पीएम किसाननि फैसाखौथ' 19 नभेम्बरावनो सोबाय, नाथाय दासिमाव गोबां मानसियानो मोननो हाबाय आरो गोबां मानसियानो मोननो हायाखै। आं सिगाङावहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंना, बेवहाय माखासे मानसिफोरनि कमेन्टफोरखौबो नुनो हादों। सिगांनिफ्रायनो मोनबोबाय थाखायोबा 20थि किस्तिसिम फैसाखौहाय मोनबोगासिनो दङमोन, नाथाय नैबे 21 किस्तिनि फैसाखौ मोननो हायासै। मा जाहोननि थाखाय मोनासै बैफोरखौहाय सोंहरदों। आरो जोंनि जायगायावबो गोबां मानसिफोरखौनो नुनो मोनदों, सिगांनिफ्रायनो मोनबोबाय थाखायोमोन, नाथाय 21थि किस्तिनि फैसाखौ मोननो हायासै। मानि थाखाय मोनासै होननानैबो आंनाव सोंदों, बा सोरबाया भिडिअनि गेजेरजों कमेन्टआवहाय सोंहरदों। आं दिनै नोंथांमोननो बेखौ गुवारै खोन्थानानै होगोन। आं सिगांनि भिडिअआवबो बुंखाबाय, जोंहा 35 लाखनिबो बांसिन बेनिफिसियारि लिस्टफोरखौहाय रिमुभ खालामनानै होबाय। दा मानि थाखाय रिमुभ खालामनानै होदों आं सिगांनि भिडिअआवबो बुंखांखाबाय। दिनैनि भिडिअआवबो आं एसे खोन्थानानै होफिननि। माखासे इलिगेलैहाय पीएम किसाननि फैसाखौ गोबां मानसियानो लागासिनो दङमोन। जेरै माबायदि इलिगेल होननानै बुङोबा, सोरनिबा न'खरावहाय सानै, साथाम, साब्रैसिमहालागै पीएम किसाननि 2,000 फैसाखौहाय लागासिनो दंमोन। माने हाया सासे मानसिनि नामावल' दङ, नाथाय पीएम किसाननि फैसाखौहाय साथाम, साब्रै गाहामसिमहालागै लादोंमोन। आरो माखासेफोरा 18 बोसोर जायियावनो पीएम किसानखौ माने इलिगेलि बानायनानै फैसाखौ जागासिनो दंमोन। दायो बैफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां मानसि, जेरैहाय 35 लाखनिबो बांसिन बेनिफिसियारिफोरखौहाय बैफोरबायदि इलिगेल खामानि मावनायफोरखौ नायबिजिरनानै दाननानै होबाय। नाथाय जायफोरा लिगेलैहाय सिगांनिफ्रायनो फैसाखौ मोनबोगासिनो दंमोन, बैसोरनि माने बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय बोखारनानै बा रिमुभ खालामजानायखौ नुनो मोननाय जादों। जायफोर इलिगेलैहाय पीएम किसाननि फैसाखौ जाबोबाय थादोंमोन बा मोनबोबाय थादोंमोन, बैसोरथ' ओरैनोबाबो बे बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय रिमुभ खालामजाखाबाय। नाथाय जायफोरा लिगेल प्रसेसैहाय पीएम किसाननि फैसाखौ 20थि किस्तिसिम मोनबोगासिनो दङमोन, नाथाय बैसोरबो 21थि किस्तिनि फैसाखौ मोननो हायासै। जायफोर सिगांनिफ्रायनो लिगेलैहाय फैसाखौ मोनबोगासिनो दङमोन, बैसोरबो टेम्परारिलि बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय रिमुभ खालामजादों। दा जायफोरा सिगांनिफ्रायनो लिगेलैहाय फैसाखौ मोनबोगासिनो दंमोन, गासैबो क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामनानैहाय फैसाखौ मोनबोगासिनो दङमोन, बैसोरो माब्रैहाय मोनफिननो हागोन? आरो लोगोसे जायफोरनि न'खरावहाय साथाम, साब्रैसिमहालागै फैसाखौ मोनदोंमोन, बैसोरबो बोरैहाय सासेनि फैसाखौ मोनफिननो हागोन? आं नोंथांमोननो बिनि प्रसेसखौ खोन्थानानै होगोन। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिमल' नायलां। दा बेनि गेजेरावबो नैबे मोनसे खोथाया जाहैबाय, गोबाङानो 21थि किस्तिनि फैसाखौल' मोननो हायाखै, सोरबा 20खौबो मोनाखै, बिनि सिगाङावहाय जा होदोंमोन बेफोरखौबो मोनबोआखै। दा बैसोरनाबो माखासे प्रब्लेमफोर जानानै दङ, बैफोरखौहाय क्लियार खालामनानै लायाखै। आरो लोगोसे सोरनाबा गासिबो क्राइटेरियानो फुलफिल जाजोबनाय, लेन्ड सिडिंआबो थिगानोखा, KYC आबो थिगानोखा, लोगोसे आधारजों बेंक एकाउन्टजों लिंकआबो थिगैनो दंखायो। नाथाय फैसाखौ नैबे 21थि किस्तिनि फैसाखौल' मोननो हायासै। मानि थाखाय मोननो हायाखै? बेनो जाबाय इलिगेलैहाय गोबां मानसिया मोनदोंमोन, बिनि थाखाय माने गभर्नमेन्टआ नायबिजिरनायनि गेजेरजोंहाय गोबां मानसिनिखौनो बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय रिमुभ खालामनानै होनाय जादों। जायफोरना सिगांनिफ्रायनो फैसाया हाबबोबाय थाखादोंमोन, बैसोरो नैबे 21थि किस्तिनि फैसाखौ मोननो हायाखैब्ला बिनि मोनसे सलुसनानो जाहैबाय, आं नोंथांमोननो बे सलुसनखौ खोन्थानानै होनि। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायलांबानो जाबाय। बेनि थाखाय नोंथांमोना पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै, जिखुनु मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव हाबदो। बेनिफ्राय नैबावहाय दङना मोनसे सार्च इउर पइन्ट अफ कन्टेक्ट, नोंथांमोना बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुनानै होयोबा नोंथांमोननि सिगाङाव नैबायदि इन्टारफेसआ ओंखारगोन। बेवहाय नोंथांमोना स्टेट नडेल कन्टेक्ट डिटेल्सफोरखौ नोंथांमोना माने एग्रिकालचार अफिसारफोरनि
माने गासैबो मोनफ्रोम डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसनि गावबा गाव डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसनि माने कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबेवहाय दंना सार्च डिस्ट्रिक्ट नडेल, बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुनानै गावबा गावनि स्टेटखौ सेलेक्ट खालाम। जोंना आसाम नालाय आसामाव। बेनिफ्राय दङ डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालाम। आं जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनि। नैबेयाव आं बिश्वनाथखौ सेलेक्ट खालामबाय। नैबे सार्चआवहाय थुनानै हो। नैबेयाव सार्च खालामनानै होयोबा आं जेनेबा बिश्वनाथखौ सार्च खालामदों नालाय, बिश्वनाथनि जोंहा मा होनो डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसनि नामा मा आरो बिनि मबाइल नाम्बार बेवहाय ओंखारजोबगोन। आं माने माखासे प्राइभेसि इसु थायो नालाय, आं बेनिखायनो मबाइल नाम्बारखौ ब्लार खालामनानै होदों। आं जेरै खोन्थादों नोंथांमोना गावबा गाव डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसनि नाम्बारखौ लानो हागोन। दा नोंथांमोना नाम्बारखौ लानानै मा खालामनांगोन, नाम्बारखौ लानानै नोंथांमोना कल खालामनानै बुंहर सिगांनिफ्रायनो पिएम किसाननि फैसाखौ मोनबोगासिनो दंखायोमोन। दा 27थि किस्तिनि फैसाखौसो मोननो हायाखै। आं जिखुनु गासैबो इलिजिबोल क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामजोबनाय, बायदि बायदि गावबा गावनि प्रब्लेमखौहाय खोन्थानानै लाहर। बिदि खोन्थानानै लायोबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसा माखासे सलुसनफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाहरगोन। मा खालामोबा, माबायदि खालामोबा नोंथांमोना फैसाखौ मोनफिननो हागोन। बेबायदियैनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै गासै डिटेल्सफोरखौ, गासै सलुसनफोरखौ सोंहरनानै लानो हागोन। आं जाबायदि नोंथांमोननो खोन्थादों, नोंथांमोना बैबायदि प्रसेसनि गेजेरजोंहाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसारनि नाम्बारखौ लानानैहाय कल रायलायहर। कल रायलायहरोबा गावबा गावनि प्रब्लेमखौहाय खोन्थानानै लाहरदो। प्रब्लेमखौ खोन्थानानै लाहरोबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसारा नोंथांमोननो माखासे सलुसनखौहाय खोन्थागोन। माबायदि खालामोबा माबायदियै नोंथांमोना फैसाखौ मोननो हाफिनगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो सोर सोर फैसाखौ मोननो हायाखै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।